जोलाव wah बर' हाइस्कुल सिखना जोलाव बर' हाइस्कुल जों दा बे सफैबाय नै बेयाव मा होनो जिल्लानि मा दङ बेयाव तामुलपुर जिल्लानि कनफारेन्स दासिम फैदो दासिम फैदो बेयाव गेम जागोन बेयाव खेला काबादि बायदि बायदि जोलुर जागासिनो दङ नै थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारियाव नोंथांमोना मोनथाम आयदानि बादायलायनाय लागोन होननानै बुंदों। गिबियावनो खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय, नैथियाव मिथिस्लाबै बुंनाय, थामथियाव जायगायावनो खन्थाइ लिरनाय। खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय बाहागोखौ लादोंमोन। बेवहाय जों मार्कखौ गासै 20 मार्क होनाय जागोन। गिबियावनो जों एनटिसि होननानै बुङो बेवहाय गावखौ सिनायथि लानाय बेवहाय एबार फेर र' सानदुं नायनो नागिरा नोङो सेलफि लालिबाय ओरै जानोसै दे मेगनखौ नुखायासो माथो हारिमु मेथाइ मानो जोंनि नैबे फट' दैखांनाय जायगायाव फैनांगौ हारिमु लोगो हारिमु जोबोर साबायखर थांबाय कमान्डार बिथांमोननिसिम पेरेड हान्जायाव बिथांमोन जोंनि फोरनिसिम बिबार बावनाय बे जायगायाव जोङो थांनो थाखाय बयखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय बोसोनगिरि लोगो आफादगिरि आरो तामुलपुर मिउनिसिपालिटि बर्डनि मासिगिरि सार नोंथां आरो वार्ड कमिशनार सार नोंथांमोन आरो बेवहायनो नुजाथिनाय तामुलपुर हालामनि मेलेमजिबि सार नोंथांमोन दखरा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन
नुजाथिफैनो हानाय मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बावजेनगिरि आदा जिबन जिउ बसुमतारी लोगो आफादगिरि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बिथां आदाखौ जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायना लाबोनो थाखाय आं गुरै खावलायनाय दं। एसेयावनो आदा बिथांखौ आलारि बाथि फोजोंनानै बिबार बावजेननो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय आरो जोंनि बिथां बसुमतारी बिथांखौ आङो हेफाजाब होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसे जोंनि जिल्ला आफादनि लोगो आफादगिरि सानै आदाखौबो आङो जोंनि आफादगिरि आदाजों थांफानो थाखाय आङो हेफाजाब होफानो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय। गासैबो दैखांना लाजासिगोन दख'ना आफाद बिथांमोनाबो। मोनस्नि रायजोआव भारतनि बयनिख्रुइ बांसिन माने बांग्रिं मावो। बेनि जाहोनाबो बेनो बेयाव जोंनि माखासे प्लेटफोर दोरोदनाय जायफोर बुहुमनि जे हा बाहागो बेखौ जे बे हा बांग्रिं मावनायनि गेजेरजों जोंनि सुबुं जिउनि गोबां खहा जायो। जेरैबायदि न' बां बायो, लामा दालां आरो लैथो रुगुंफोराव मा जायो सुनामिबो सोमजिनो हागौ बांग्रिं मावनायनि जाहोनाव, जायनि गेजेरजों सुबुंनि गोबां सम्पदफोर, सुबुंनि जिउ, जिबि, धोन सम्पदि जिल्ला आफादगिरि आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव आंजों बाहागो लाफैनो हानाय तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि बानेश्वर नार्जारी बिथां, लोगोसेनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो लोगोसे दिनैनि बे बरायलायनायखौ हेफाजाब होनो थाखाय होननानै बुङो। मानोना बेयो मिथिंगायाव जानाय मोनसे जाब्रबथाय, जाय जाब्रबथाया जोंनि सुबुं माहारिनि गोबां खहा खालामो। नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ बुहुमनि बयनिख्रुइ बांग्रिं मावनाय हादर होननानै बुङोब्ला जों मिथिगौ जापान हादर। बेयाव गोबां खेब बांग्रिं जायो, सप्तायावनो, मासावनो आरो बोसोरावनो गोबां खनले
गोबां रिं Ibu जागायनोसै बुंगाबजिनाय लोगो लोगो जों फैयो Homba. Sudah kembali mereka hari belum bayi cuma apa? Bayi bukan ulang juga. Sebelum sermon. Tonsel. Kubniau. जा निजोम लामाया जा बरियानिया थाजिमखा थान्दा बिफां लाइफां ग्रोम ग्रोम मा बिफां बियो मिथिला आरो निया बेसर बारि नै बेसर बिबार दा थांगासिनो दङ नै बिफां जा ग्रोम ग्रोमखा Dai mana jam? Nama legal ya? Nah, boleh.